बेबायदि जाबाथाय खेथिया नोंथांना जाबाय आरो माने दैखांनो हाबाथाय बेबायदि फुरा नोंथाङा बारग'बाय। Hey guys, दा फाइनालि आं लकेसनाव सफैबाय। स' फाइनालि दिनै फैबाय बागानाव नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसेबाव बरायबाय आंनि चेनेलाव। थ' आसा खालामो गासैबो मोजां दङ। बैसागु जादोंमोन, बैसागुनि थाखाय ओरैबायदि बिजिमोन। दा बैसागुआ जोब्बायानो होनजाबाय। दिनैहाय सेटारडे, दिनैनिफ्राय समबारनिफ्राय पुरा गाव गावनि खामानियाव खारफिनदो। दा नोंथांमोननो आङो एसे जुखामनि आपडेटखौ लाबोलायबाय मानोना जुखामा एसे राबायानो आरो खायसे दानबाय। थ' आं दानथ'वाखै, दा आंनिया माला दानजागोन बेखौनो एसे चेक खालामसै। नङा होमबा लोगोफोर, दिनै जमा चेक खालामगोन फिथाइया बेसेबां राखो रायाखै। थ' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। दा नै बेबायदि बिफाङा एसे बिदि जारोम जारोम जाबाथाय बुजिदो जे नोंनि फिथाइया माने राबाय आरो। दा बिदिबा फिथाइया राबाय ओमफ्राय नोंथाङा माने दाननो हासिगोन। दायो बे एटलिस्ट दानजाबाय बेखिनिया। ओमफ्राय जों ओरै थांसैलाय। दा नोंथांमोना नायलांबाय था। दा ओरै थांनानै बेसेबां आग बारायखो, बेसेबां जौगाखो नायनोसै। दायो रायजोफोर भिडिअ क्वालिटिखौ नायदो, एसे आपग्रेड जाबायना। डेट मिन्स माने आइफन लाबाय। आइफनजों खेबनाय नालाय दायो एसे आपग्रेड जाबाय आरो केमेराया। बिफाङा देग्लाय एसे गेसेंबाबो फिथाइया माने एसे गेसेंबासो मोजां जाखायो नालाय, ओंखायनो एसे गिदिर गिदिर जागोन आरो। माने आं क'क्राझारावनो फुरा सानब्रै जाहैखादों, बावखुंग्रि गाखोहैनायानो फैयाखैमोन। मैयासो सफैदों। दा सफैनाय लोगो लोगो रेस्ट लाबाय, भिडिअ खालामासै। दिनैहाय खालामनोसै। दा नै लामाया नैबेनोमोन। क'क्राझाराव आंखौहाय सोर सोर लोगो मोन्दोंमोन, गोबां खायसे खायसे रायलायदों। थेंक इउ स' माच। कमेन्ट खालाम जुदि नोंथांमोना नायदोंबा, जायफ्रानोखि आंखौ लोगो मोन्दोंमोन। दा आङो फार्स्ट टाइम बावखुंग्रि गाखोबाय। आं सानाखैमोन जे एथ' मानसि जायो। बाट ससियेल मिडियायाव नुयो नुनायालाय, खिन्थु फिजिकेलि थांनानै ओरैबायदि माने मोजां मोन्दों। थांनानै माने गाखोजोबनो खिन्थु आं हायासै गोजौसिम, मानो होनोबा अयथासार मानसिमोन आरो ओरैबायदि गरम, प्लास सिं साजोब्बाय। ओंखायनो माखासे सिरिसिम गाखोनानै फैनांबाय। दा जिखुनु जाया ब्लग भिडिअ होदोंना, बे ब्लग भिडिअखौ नोंथांमोना नाय, मानोना माबायदि जायो, जाय नुफेराखै नोंथांमोना नायनो हागोन। दा रायजोफोर माने जुखामखौहाय नैबे मे दानावनो फ्राय बोखांसिगोन मानसिफ्रा। नैबे दा एप्रिलनि लास्ट उइकआव दा बुहुद दानगोन, फोरानगोन मानसिफ्रा। आंबो बिदिनो खालामगोन, आंनाबो टाइम जासिगोन। दा बोथोरा फैगोन आरो थांगोन हालो दैलो। दा नै बैसागु फैलायबाय, बैसागु रंजाबाय आरो बैसागु जोबनाय लोगो लोगो नोंथांमोना आबादनि सायाव खामानि मावनांसिगोनलाय। मानोना बैसागुआ जाबाय बोथोरजों लोब्बा गोनां बर'नि गाहाय फोरबो, जेराव गायनाय फुनाय, मावनाय दांनाय, जानाय लोंनायजों आसार खान्थि गासैबो बेरखांजोबो बर'नि हारिमु। थिग बेबादिनो दा नै जोंहाबो जुखामखौ दाननाय लोगो लोगोनो खोथिया फोनांसिगोनलाय आरो नोंथांमोनाबो माइ गायनांसिगोनलाय आरो। दा जियानो जा लोगोफोर, दिनैनि ब्लगाव गासैखौबो बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ। आङो भिडिअ खालामनो हायाखैमोन मानोना जुखामनि सायाव बैसागुमोन आरो लोगोसे आंबो क'क्राझार थांदोंमोन नालाय। दा जोङो जुखामखौ थाइसे नायमारसै, रादोंना रामाराखै, लाइभ प्रुफ नायगोन। दा जियानो जा मोनसे, जाय बिफाङाव थसेल' थायो, बे बिफाङा माने बिनि फिथाइया ओरैबायदि बेस्ट जायो, आं बेखौ मिन्थिगौ। देन जों बेखौ लाइभ प्रुफ दायो नायनोसै जे राबायना रायाखै। स' नायदो नै, अके। थ' नायबाय नै, बेनो जाबाय फुरा राबायानो। दा बेखौ रानाय लोगो लोगो माने दायो जोङो बेखौ आं खास्लाबाय आरो, बेखौ आं नोंथांमोना लाइभ प्रुफ देखायनो खाबाय। नै बेनो जाबाय, नै राबाय। दा बेबादि जाबाथाय बिफांखौहाय दानजासिगोन आरो, दाननानै फोराननानै ओमफ्राय मेचिनाव मारा होसिगोन। दा मेचिनखौ बहा मोनो गोबां सोंनो हागौ। मेचिनखौ जोंनावथ' गैया एक्सुवेलि, बाट बांगालफोरनाव दङ, मेरला एभेलेबेल दङ। बिदिनो बिगायाव 500-600 लायो आरो। गोजाननि सायाव लायो, जुदि गोजानबा नोंना 600 थाखा गोग्लैनो हागौ। बाट जोंनियाव लकेलिटियाव 500 थाखा लायो। नै बिथिं एसे गाहाय गाहाय जादों, अब्लाबो माने फिथाइयाथ' मोजाङानो जादों, टेनसन गैया। ओरैहाय नायनो हागोन, नै फुरा जुखाम गोजानै। गेटआथ' बेखौ फाननानै माबा जिनिस बायनायमोन, दा बेसेबां सहाया। नै बिथिं एसे गाहाय गाहाय जादों, अब्लाबो फिथाइया मोजां। खिन्थु आं बैजों नोंथांमोननो देखायबावगोन। दा जुखामाव बयबो लस जाखाया, बेखौ मिथिखागौ। एसेबाबो लाब जायो। ओंखायनो जुदि नोंथांना हा दङबा गायनायानो बेस्ट। मानो होनोबा मेसेङाव ओरैनो थायो। आं क'क्राझार बेरायहैदोंमोन ना, क'क्राझार बेरायहैनायाव 90% हाया ओरैनो बेकाराव दङ दानि स्टेजाव आरो। दा क'क्राझाराव मार्केटआ दङना गैया आं बेखौ मिन्थिया, खिन्थु हाया ओरैबायदि खालि खालि नुबोदों आरो नुबोनानै ओरैबायदि मोन्दों, अ माइ गड, जुदि बिदि हा थानायमोनबा जोंनियाव पुरा टटेलि गायजोबगौमोन होननानै आरो।
दा माथो खालामनो माने जायगा लायै जायगा बिदिनो जाखायो जेराव मार्केट गैया दा जियानो जा जोङो दसे ओरैहाय आगबारायबावनोसै बिथिं एसे फिसा फिसा जादों मानोना बिफाङा बिथिं बारा हिबि जायासै एसे प्रब्लेम दङ बिथिंहाय अब्लाबो फिथाइखौ देखायगोन नाय अब्लाबो फिथाइया नै गिदिरानो नायदो नै अब्लाबो फिथाइया गिदिरानो बिनि फिथाइखौबो जों खनसे चेक खालामसै नै नै राबाय बेखौहाय दाथ' डाइरेक्ट सान्दुंआव नांदोंना बेखौहाय जुदि गेजेरनि मोनब्ला जों मा खालामगौमोन बेखौहाय ओरै खागौमोन आरो माने फिथाइखौ नुजा होनो थाखाय सान्दुं नांनो थाखाय आरो दा नै बिथिंबो बेखौ जोङो ओरै खागोन आरो होमबाथाय सान्दुंआ डाइरेक्ट नांबायना फकास जाबाय फिथाइया थाब रानो आरो दा बिथिङा एसे गोबा जादों खायसे कमेन्ट खालामदों बिराद माथो गेसें होननानै येस नंगौ मानोना मेचिनजों गायनाया गेसें जायो माने रज'जोबाना ओंखायनो बेस्ट अपसना आखाइजों गाय आं जेब्ला आखाइजों गायदोंमोन अब्ला थांनाय बाराव फार्स्टआवनो बिराद लाब थादों आखायानो बेस्ट जायो दा दिनैनि आपडेटआ बेखिनियानो ओमफ्राय आं माला दानगोन होनोबा दाथ' चेक खालामना मिथिबाय जुखामा राजोब्बाय दा ओमफ्राय मथा मथि आङो सप्तासे उनावहाय बेखौ दाननायनि लाहार फाहार खालामसै सानसेयावनो दाननो हायो जेबो नङा सानसेयाव आरामसे मानसि बुरजाबा आरामसे नोङो दानजोबनो हायो आरो खंखाइजों दाननांगौ आखाइयाव पुरा नों आखाइ गोलाव गस्ला गान नङाबा नोंनाव बिराद जोगोन लंपेन्ट गान ओमफ्राय हायोबाथ' जुथा गान सेफटिनि थाखाय ओमफ्राय सिखा खंखाइजों ओरै दानलांबाय थाबानो दसेनो जोबो आरो ओरैबायदि इन्टारेस्ट जायो जुखाम दाननो बोलोआनो नाङा दा बेखिनि आपडेटखौ नोंथांमोननो होग्रोबाय जेब्ला दानो खनसे भिडिअ फैगोन दायो दानखानाय आपडेटखौ आं नोंथांमोननो खोन्थानोसै जायनोखि थांनाय बाराव आंनावनो लेबार मावदोंमोन फुरा A to Z टिप्सखौ मिथिनानै दा गावनो गायदों दा बिनिया माबायदि जादों आं बेखौ नायथ'वाखैमोन दिनै नायनोसै दा नोंथांमोना मारै मोनखो भिडिअ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लादो बेबायदि जाबाथाय खेथिया नोंथांना जाबाय आरो माने दैखांनो हाबाथाय बेबादि फुरा नोंथाङा बारग'बाय नोंथाङा लाब जासिगोन आरो लोगोसे नोंथाङा साक्सेस जासिगोन आरो जि टारगेट लादों बेखौ नोंथाङा मावनो हानाय चान्सआ दंसै आरो बेथ' राबायनाय बेबादि राबाथाय माने बिफांखौहाय माने बिलाइखौ दानजासिगोन आरो थांनाय बाराव लानाया बेनो जुखामजों नै बुलेटआ ओमफ्राय आं दायो मोनसे जायगायाव थांगासिनो दङ दहाय आं खोन्थानाया जायनाखि जुखामखौ दानबाय आंनो फन खालामना खोन्थाहरदों मैया दा बेफोरबायदि बाइकआ नों दसेनो मोनो जुदि जुखाम गायोबा काराथ' जुदि मोजां खेथि दैखांनो हायोबा दसेनो बलेर' लाबोनो हायो दा नै सफैबाय आङो देन्जार जुखाम दं बिथिंबो गारिखौ बाव दोनबाय आसला दानबाय ना दानजोबनो हायाखै दा ओइ बेनो थांनाय बाराव आंना मावनानै देग्लाय गावनो खुद गायबाय बरिया दा चलो नायनोसै जुखामजों दैखांलायबाय बिल्डिं मालाय दैखांगासिनो दङ जुखाम गायबाथाय गासैबो खालामनाय नायसै नै फुरा न' गोदान गोदान लुगासिनो दङ जुखामफोरजोंनो बागानबो दं गय बागान साहा बागान ओइथिं हनै बागाना बागान ओइथिं खुसेर बागान मा नायनो जोंनि गामियाव नोंथांमोना साख्रिखौनो नाङा नै जाबाय बागान जुखाम बेबो दा नै बेबो औ बेबादि दानो नै फिथाइखौहाय बिदि एसे दोननांगौ आरो फिथाइनि खाथियाव दाननांगौ मानोना सान्दुंआ डाइरेक्ट बेयाव नांबाय नालाय ओमफ्राय डाइरेक्ट बियो राननायनि चान्सआ जाबाय आरो दाननानै सप्तासे दोनोबा बेस्ट जागोन बारा गोबाव दोनजाया नै दाननाया बेबादि स्टाइलाव दानो नै दानगासिनो दङ आखाइ गोलाव गाननांगौ दानबाथाय आखाइ गोलावबा बेस्ट जायो नै नायदो रायजोफोर मारै दानो जुखामखौ देखायलाय दाननानै एक्सपिरियेन्स दंखायो थांनाय बाराव दाननाय आंनाव लागावगासिनो दङ बोलो नाङा दा सिखाया आरो बिराद डेन्जार साफा दानग्रा दां नै बिथिं दानजोब्बाय हारसिंखाय बारा हायाखै बियो आरो बैसागु ना रेस्ट लाबाय नाय आसला थांनाय बाराव आंनाव दाननानै मावनायखौ नुनानै एसे लाब जानायखौ नुबायना बेखौनो मावदों मा थिगानो जादों माने बयबो सोलोंनांगौ
दा बियो बाइकखौ ओरैनो लानो हाबाय बुलेटखौ गोसोबा खिन्थु लानाय नङा बियो मानोना बेहा दासो फार्स्ट टाइम नालाय बे फैसाजोंनो नेक्स्टआव आरोबाव आपग्रेड खालामनांगोन नामा आरो बेजोंनो खेथि मावबावनाय औ आरो बेजोंनो माइ गायगोन बियो माने ओरै आरो माने ओरै जायो माने लोगो लोगो जुखाम फाननानै फैसा मोनबाय बे फैसाखौनो माइयावहाय इनभेस्ट खालामनो हाबाय आरो नामा जेबो टेनसन गैया माने आबादारिनि लाइफ स्टाइला बिजों थांबाय थानो हायो आरो बे फैसाजोंनो गथ' गथाय फोरोंनाय बायदिसिना नांगौखौ बायनाय आरामसे हायो आरो गाइस दा फाइनालि आं लकेसनाव सफैबाय बिथांनाव ओमफ्राय दा दाननाय स्टाइलाथ' ओरै दानो आरो नालाय ओरै दानो ओमफ्राय खिन्थु एसे थाल ला बिफाङाव दानस'फ्लांबाथाय बे सेटेप गैला बियो माने बेखौ दानबाय बे दाननानै बिलाइया गावजों गाव नांलाना होमबाथाय सान्दुंआ डाइरेक्ट नांबायना होमबाथाय फिथाइया माने थाब माने रानो आरो जेब्लानो थाब रानो आरो मोनसे खोथा गोसोआव ला जुदि फिथाइया जुदि रायाखैबा दाननाङा नङाबा फिथाइया सेस मेचिन होनायाव मारा होनायाव गेग्रुजोबनानै रेजेक माल जागोन बेफोरखौ होनो हायो दा बैयो नैबे मोनसे दागा 30 बिगा दङ बे आं नङा मालायनि बियो 30 बिगा दङ ओरै गासिबो जुखाम गोजा ओरै एकदम जुखाम माने ओरैबादि ट्रेन्डिं जोंनि उदालगुरिबाबो जोंनि साइडआव बांसिन साउथ उदालगुरियाव बांसिन ट्रेन्डिं आरो बेफोरखौ ओरै होना बावसिनो गैया गथ'थे बेबो देग्लायनिफ्राय मालामाल जाबाय आरो फैसा थाबाय जुखाम गायनानै बे एसे फिसा जाबाय नै बिदिनो थाइसे गिदिर थाइसे फिसा जायो सम बेखायनो रायजोफोर सेंग्राफोर क'क्राझारनि लोगोफोर चिरां बाक्सा उदालगुरि आरो गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टनि हाया दङबा गायदो बिगायाव मथा मथि 10,000 टारगेट लानांगौ आरो 10,000 थाबानो नोङो बिगासे गायनो हायो 1 लाख थाबा नोङो 10 बिगा गायनो हागोन 1 लाख जुदि गारोबा नोङो 3 लाखसिम मोननायनि चान्सआ दङ माने आङो एसे मिन्थिगौ आरो मार्केटखौ दायो मार्केटआ देग्लाय थिग मोजां दङ दाबो डाउन जायाखै थांनाय बाराव 18 थाखा फाननांदों आङो एबारथ' दायो कारेन्टलि 22-25 सोलिगासिनो दङ 22-25 सोलिगासिनो दङ